जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बिथांमोननि एगेन्स्टआव जों गावनांगौ जादों। बिथांमोना जोंनि एगेन्स्ट जानानै गावनाय जादोंमोन। गिबियावनो बर' निउस नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिम जोंनि सेलेखा बाजार कमिटिनि जानानै बयखौबो गोजोननाय जासिहरग्रोनाय थाबाय। जोंहा थांनाय सानथामसो सिगांनिफ्रायनो 13 तारिख 20 तारिखनिफ्रायनो जोंनि माबाया एसे माखासे टेन्डारनि बेले बेजेखौ लानानै जोङो सावरायबाय थानाय जादोंमोन। जोंहा माखासे सेलेखा बाजारा गभर्नमेन्टनि नियम बायदियै टेन्डार होनाय जायो। दा बे टेन्डाराव जोङो बाजार कमिटिनि जानानैबो गावनाय जादोंमोन। दा बाजार कमिटिनि जानानै गावनायाव जोंहा माखासे गोबांथार जोंनि उल्था पार्टी जायखौ जोङो जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बिथांमोननि एगेन्स्टआव जों गावनांगौ जादों। बिथांमोना जोंनि एगेन्स्ट जानानै गावनाय जादोंमोन। दा बे गावनायाव माखासे केलेंकारि ओंखारदों। बे ओंखारनायनि थाखायनो जोङो थांनाय 21 तारिख अक्ट'निफ्रायनो जोङो सानथामनि थाखाय हाबाफारि लानानै खुदिसार हाबाफारि लानानै बे बन्द'खौ जोङो फोसावनाय जादों। दा बे बन्द' फोसावनायाव जोङो गोबांथार माखासे रायजो राजाफोरनि सोंथि, गोबांथार मानसिफ्रा फैदोंमोन मानि थाखाय बन्द' जादों, सेलेखा बाजारा मा जाखो। दा बेफोरखौ जोङो बिथांमोननो थन्न'-थन्न'यै जोङो बुंफोरनानै होहरनो हानाय जायाखै। दा बेनि थाखायनो बे निउस नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो मिन्थिहोनो थाखाय दिनै माखासे मिडिया बिथांमोनखौ जों हांख्रायहरनाय जादों। जाहाथे जोङो नैबे खुदिसार हाबाफारिनि गेजेरजों जोंनि माखासे टेन्डारनि जेनाखि बेले बेजे, बे बेले बेजेखौ जों रायजो राजा बिथांमोननो मिन्थिहोनो हायो। बेखिनिखौनो आं बुंग्रोनाय जाहैबाय। टेन्डारा 20 अक्ट' 2024 अक्ट'खालि जानाय जादोंमोन जोंनि दतमा ब्लकआवनो। दा जोंनि एगेन्स्टआव जाहारबारि आन्चलिक एबसुनि सिङाव जाहारबारि आन्चलिक एबसुनिनो सासे सोद्रोमा मोगथां बसुमतारी, बिथाङा खिन्थु जाहारबारिनि नङा, बिथाङा खालाय गामिनि होननानै जों मिन्थिनो मोननाय जादों। दा बिथांजों जोंजों एगेन्स्टआव गावलायनायाव जोङो होदोंमोन सेलेखा बाजार कमिटिनि जानानै 27,200 दा मोगथां बसुमतारीया होदोंमोन 12,099 थाखा। दा जोंनि हाइस्ट बिडार हिसाबै जोंनो मोननांगौ बायदि जानायाव दा बिटिसि सरकाराव मिटिं जानाय नैबाय होनाय दङ। 27 तारिख 6 मार्च 2024 अक्ट'खालि बिटिसिआव मोनसे CHDआव मिटिं जानाय जादोंमोन। बेवहायनो आंनि मुङा रोखा ओंखारनानै फैनाय जादोंमोन। नैबेहाय सिरियाल नम्बर 2 सेलेखा बाजार जाहारबारि श्री नित्य सिंह बरगयारी 27,200। दा बेहाय होखानायजों लोगोसेनो दतमा डेभेलपमेन्ट ब्लकआवबो बे एखे लेखाखौनो दिहुननानै बेहाय आंनि मुङाव अर्डार दिहुनना होनाय जादोंमोन। गभर्नमेन्ट अफ आसाम अफिस अफ दा ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार दतमा डेभेलपमेन्ट ब्लक 9 तारिख 8 मार्च 2024 ओइदिनखालि बिथांमोनहा बे अर्डार लेखाखौ दिहुनदोंमोन। आंनि मुङानो जाहैबाय श्री नित्य सिंह बरगयारी, सन अफ रिपेन्द्र बरगयारी, भिलेज बनसुमगुरि, बेबायदि एड्रेसाव साबजेक्टआव होदोंमोन सेटेलमेन्ट अर्डार फर कालेक्सन अफ टल अफ सेलेखा बाजार फर दा इयार 2024-25 बेबायदि हिसाबै आंनि मुङावनो बिथांमोना अर्डार लेखाखौ होखानाय जाबायमोन आरोखि। दा बे अर्डार लेखा होनाय बायदियैनो बिथांमोनहा दतमा ब्लकनि जेनाखि
माखासे खामानि मावग्रा बिथांमोन बिथांमोनानो बुंदोंमोन नोंथाङा नैबे एग्रिमेन्ट लेखायाव सहि होनानै गालांखादो। दिनै बिडिअ बायद'आ फैयाखिसै, बिडिअ बायद' फैयोब्ला नोंथांमोना मोनलांसिगौमोन, नाथाय बिडिअ फैयैनि थाखाय गाबोन समफोर लांफैदो बेफोरबायदि खोथा बुंनायखाय जोङो सहिखौ होनानै गारबोनाय जादों आरोखि। दा सहि होनानै गारबोबाय, जोङो नैबे कयेक दिन जोंनि नामावनो फैखानायखाय जोङो बे बुस्थुखौ साननै सानथामनि उनाव थांफिननाय जादोंमोन। जोङो 20 तारिख खालि थांनाय जादों। 20 तारिख अक्ट'आव जोङो दतमा ब्लकआव जे आंनि अर्डार लेखा बेखौ लायनो थांफिनखालि आङो खोनानो मोनबाय जे नोंथांनि मुङाव फैनाय अर्डार लेखाया इलिगेल जादों, भुल जादों, बिनि थाखायनो नोंथांनि लेखाखौ CSD आव लांफिननाय जासिगोन, बेबायदि खोथा बिथांमोना बुंबाय। होमबा आं अबाक मोनबाय, आदसा मानो बिदि जाखो होननानै आङो एखेबारे हाखु दाखुयै आंनि मबाइलखौ अन खालामनानै आं बे लेखाफोरखौ गावसिनि आखाइनिफ्राय बिहरनानै खेबनानै लाबोनाय जाजोबदों आरोखि मबाइलजों। दा बे गांथाम लेखाया आं बिथांमोननिफ्राय बिनानै खेबनानै लाबोनाय आंनि अरिजिनेल अर्डार लेखाजोबमोन आरोखि। दा आरो बेबायदिनो 20 तारिख खालि जोङो ओइदिनखालि मोनबोआखिसै। 21 तारिख खालि जों थांफिनलायबाय। 21 तारिख खालि थांफिनबा बे लेखाया बिडिअ अफिसाव गैला। बिडिअ अफिसाव गैयैनि थाखाय आं बुंबाय मानो बिदि जाखो, बे लेखाया मानो गैला, बेखौ सोंनायाव होनबाय बिथांमोना बेखौ जों जेबो मिन्थिला, बियो जोंनि आखाइनि नङा, बेखौ गोजौआव जेखौ मावनानै हरो जों बेखौनो नोंथांमोननो हरो, बेबायदि खोथाखौ बिथांमोना बुंबाय आरोखि। दा बेबायदि जाबाय। ओमफ्राय जों हजोंहाय खबर लाहैबाय। हजोंहायबो खबर लाहैनायाव बिथांमोनाबो होनबाय मार्केटनि चेयारमेनखौ लोगो हमदो नोंथांमोनहा होनना बुंबाय। लोगो हमनो नागिरबाय, मार्केट चेयारमेन बिथाङा ओइदिनखालि गैया आरोखि। दा बेबायदियावनो नैबे 21 तारिख खालिनो नाथाय जोंनि एगेन्स्ट नैबे मोगथां बसुमतारी बिथाङा जोंनि एगेन्स्टआव मोनसे अर्डार लेखा लानानै फैनानै जोंखौ बाजाराव होनफैबाय जे नोंथांमोननि एगेन्स्टआव जों देरहाबाय, नाथाय जोंनो नोंथांमोना खांनो थाखाय खाबु होनांसिगौ, अर्डार लेखाया नैबेलाय होननानै बिथांमोनहा जोंनो बे गावसिनि अर्डार लेखाखौ लानानै होफैनाय जादों आरोखि। दा अर्डार लेखाया ओरैबायदि लिरदों बिथांमोना, जोंनि हिसाब बायदिबा जों बिथांमोननि अर्डार लेखाखौ जों भुल नुदों। भुला बेनो, बिथांमोना गावदोंमोन गभर्नमेन्ट टेन्डाराव बेंक ड्राफ्ट खालामनायाव 12,099 थाखा, जों गावदोंमोन 27,200आव। दा बिथांमोननि अर्डार लेखा होफैनाया जाबाय 27,200निसो लिरनानै होफैदों। 27,200खौथ' जोंसो होनाय जादोंमोन। 12,099खौ बिसोर होदों हिसाबै माबा मोनसे जोंनि जुदि डकुमेन्टस खमफोरब्लाबो बिथांमोना 12,099आवनो मोननांगौमोन, नाथाय बिथांमोननि एमाउन्टआ 27,200 जानो नाङामोन। दा बेफोरनि थाखायनो माबा मोनसे सिङाव आन्दोआव माबा मोनसे पइन्ट दङ, माबा मोनसे आन्दोआव थाखोमानाय खोथाफोर दङ, बेखौ जोङो कमिटिनि हिसाबै दुखु मोननाय फोरमायदों। आरो साफ्रोम जोंनि बाजार स्टाफआ मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि लानानै जोङो नैबे सानथामनि थाखाय बन्द फोसावनाय बेखौबो जोङो जयैनो सावरायलायनानै लानाय जादों। दा जों बेखौनो बुंनो सानो, मोनसे बर'नि मोनसे हारिनि जेनाखि सिनस्रि, बर'नि जेनाखि मोनसे गोथार आफाद एबसु, बिथांमोनहा जुदि एबसुनि अफिसाव थानानै बेफोरबायदि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ नायनो नागारै रायजोनि माबा मोनसे सुबिदाखौ साबख' जानो नागिरनाय, बेफोरखौ नुयोबा जोङो एबसुनि सायाव फोथायनोसो गोब्राब मोननाय जायो। जायनि खारनाव सेलेखा बाजारा दिनैसिम 27-28 बोसोर जाबोबाय, नाथाय जेबो बेफोरबायदिनि बेले बेजे जों सफैफेरनाय मोननाय जायाखैमोन। दा बिथांमोनहा जोंनि नैबे फिसा दखानावनो जोङो माबा मोनसे बिजनेस मावनानै जानायखौ नुनानै जोंहा गोबांथार मावनांगौ दंबावोमोन, बेखौ बुजिया हसिया जोंनि नैबे टेन्डारखौ साबख'नानै गावसिनि बेन्दोङाव लांनो थाखाय नाजाबाय थानायाव जों खुब दुखु मोनदों।
आरो सोंखारिथाव जादों बिथांमोननि खामानिया। खारन बिथांमोननि खामानि मावनायखौ नुयोब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथांखि बेखौ सोलायलांबाय नामा बेखौ जोङो एसे सोंथि सोंनो गोनां जायो। खारन बिथांमोननि माखासे खामानि मावनाया सिगां समाव रायजो राजाजों फोथायजाबोनाय, रायजो राजाजों अनसायजाबोनाय माखासे गोबांथार खामानि मावबोनानै दिनैसिम सफैनानै माखासे खामानिया जाफुंसार जाबोदोंमोन। नाथाय दिनैनि समाव दिनैनि जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि बिल्डिंआव थाग्रा माखासे सुबुं बिथांमोन, जेनाखि बुंनो थाङोब्ला डाइरेक्टलि मुङा जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रतन हाज'वारि बिथाङानो बे दिनैनि नैबे टेन्डारनि बे बेले बेजे बेखौ बिथाङानो सामलायगासिनो दङ। बिथाङानो मानसि फाथायहरनानै खांहोनायनि दायथ'खौबो बिथाङानो लाबाय थादों आरो मोगथां बसुमतारिखौ हमनायनि दायथ'आबो बिथांनिनो। दा लोगो आफादगिरि रतन हाज'वारि बिथाङा जे माने बेफोरबायदि सिलेखा बाजारनि सायाव एथ' गाज्रि नोजोर लादों, बिथांनि सायावथ' जोङो जेबो दाय दस मावाखै बायदि जों सानदोंमोन। दा बिथाङा जोंनि बाजारनि सायाव गाज्रि नोजोर लाबाय थानायखौ जोङो नुनानै खुब बाजार कमिटिनि जानानै जों दुखु फोरमायदों।